खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव गुगल पे फन पे बाहायग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। दिनै 2024 मायथाइनि गिबि सान आरो बे बोसोरनि गिबि सानावनो रोजा रोजा सुबुंनि गुगल पे फन पेखौ बन्द खालामनाय जादों। जाय बिथांमोना गुगल पे फन पे बाहायोमोन बिथांमोननि गुगल पे फन पे बन्द जानो हागौ। बेखायनो नोंथांमोननि आखायाव जुदि मबाइल दं दानो आनजाद नायनो हागोन आरो नोंथाङा नोंथांनि मबाइलजों नायनो हागोन दि नोंथांनि गुगल पे फन पेआ सोलिदोंना सोलियाखै। नोंथांमोननो जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायखादोंमोन दि रोजा रोजा सुबुंनि गुगल पे फन पे पेटिएम एसबिआई थामहिनबा भीम एसबिआई बायदि बायदि एपफोरा ब्लक खालामनाय जासिगोन होननानै एबा एपफोरखौ थाबैनो बेंकनिफ्राय ब्लक खालामनाय जासिगोन होननानै बे समाव सिगाङावनो जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायनाय जादोंमोन। बे समाव फिन फोरमायनो नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों दि माखासे सुबुंफोरनि गुगल पे फन पेफोरखौ बन्द खालामनायनि गुबै जाहोनानो जाबाय गोबां सुबुंफोरा गुगल पे फन पेफोरखौ बाहायनाय जायाखैमोन आरो बिथांमोननि गुगल पे फन पे कानेक्शनखौ बन्द खालामनाय होनाय जाबाय दिनै बोसोरनि गिबि सानावनो। आरो जाय बिथांमोना अनलाइननि गेजेरजों गोलाव बोसोर इउपिआई आइडि बाहायालासे थादोंमोन बिथांमोननि इउपिआई आइडिखौ दिनै बेंकनिफ्राय बन्द खालामना होनाय जाबाय। बेखायनो फिन फोरमायबावदि नोंथाङा दानो नोंथांनि फनखौ नाय आरो नोंथांनि गुगल पे फन पेफोरा सोलिदोंना सोलियाखै थामहिनबा बाहायजादोंना बाहायजायाखै नोंथांमोना आनजाद नायनो हागोन। दिनैनिफ्रायनो रोजा रोजा सुबुंनि गुगल पे फन पेखौ बेंकनिफ्राय बन्द खालामना होनाय जासिगोन एबा इउपिआई आइडि बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। जाय समाव दिनै 2024 मायथाइनि गिबि सान आरो बे गिबि सानावनो इउपिआई आइडि जाय बिथांमोना गोलाव सम बाहायाखैमोन आरो बे बाहायिनि थाखायनो दिनै 2024 मायथाइनि गिबि सानावनो बेंकनिफ्राय इउपिआई आइडि गोलाव सम बाहायिफोरनि थाखाय गुगल पे जिपे फन पे बायदि बायदि भीम एसबिआई बायदि बायदि एपफोरखौ ब्लक खालामना होनाय जादों एबा कानेक्शनफोरखौ ब्लक खालामना होनाय जादों होननानै बे समाव मिन्थिनो मोननाय जादों। जायफोरा 1 बोसोरालागै इउपिआई आइडिखौ बाहायालासेनो थादोंमोन बैसोर सुबुंफोरनि थाखाय मोनसे बे समाव गाज्रि खौरां एबा बे समाव नोंथांमोननि गुगल पे फन पेखौ ब्लक खालामना होनाय जासिगोन बे समाव मिन्थिना मोननाय जादों। सरकारा फोसावखानाय नेम बायदि एबा नेमखान्थि बायदि दिनै गोबां सुबुंफोरनि गुगल पे फन पे एकाउन्टखौ ब्लक खालामना होनाय जासिगोन होननानै बे समाव मिन्थिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि गोबाव समहालागै जाय बिथांमोना इउपिआई आइडिखौ बाहायनाय जायाखैमोन आरो बिथांमोननि गुगल पे फन पेफोरखौ दिनै डिलाइट खालामनाय जादों एबा थामहिनबा ब्लक खालामनाय जानायखौ बे समाव मिन्थिना मोननाय जादों।